गिबियावनो बयखौबो आर'नाइ इउटुब चेनेलनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय फुंबिलिनि खुलुमनाय जासिहरबाय। जुगा जौगानायजों लोगोसे जोंनि बर' हारियाबो गोबां जौगागासिनो दङ। थिग बेबायदिनो बर' आइजोफोराबो उन जानानै थालाङाखै। मालाबा दुब्लि बारियाव ट्रेक्टरजों हाल एवनानै माइ गायनाय, मालाबा मिनि ट्राक सालायनानै गुवाहाटियाव मैगं लांलाय लाबोलाय खालामनानै फानहैनाय जों नुनो मोनगासिनो दङ। थिग दिनै ओरैबायदि मोनसे देखायनो नागिरदों एबा ससियेल मिडियायाव भाइरेल जादों जे सासे बर' सिख्लाया JCB सालायनाय। बिथाङा दासान्दि ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जागासिनो दङ। बर' सिख्लानि बेबायदि JCB सालायनाया जोबोद थुलुंगाथाव जे आइजोफ्राबो बेबायदि मावनानै एबा गारि सालायनानै जानो हायो बिनि बिदिन्थि। बेनिखायनो बिनानावनिसिम आंनि आर'नाइ इउटुब चेनेलनिफ्राय जोबोद बाख्नायनाय हामलायथि हरबाय। मानो होननानै बुङोबा आजिखालि खामानि मावनानै जानाया हौवा हिन्जावजों खोथा गैला। जाय जेरै मोनो मावनानै जानांगौसिगौ। मानोना खामानिया सोरबा हौवा बा सोरबा हिन्जावनि थाखायल' नङा। दा बेहाय जाय जेरै हागौ सोलोंनानै खामानिखौ मावोबानो जायो। दा बेनिखायनो जोंनि बिनानावा दा बेबायदि खामानिखौ बिथाङा जे जिउआव बासिनानै लादों बियो जोबोद धन्यबाद। मानो होननानै बुङोबा JCB सालायनानै न'खर संसार जाना आरामसे जालांनो हायो। दा बिथांखौ नुनानै जोंनि लाइमोन बर' सेंग्रा बा सिख्लाफ्राबो जे जाय बिथांमोनहा गारि सालायनो गोसो बा JCB सालायनो गोसो बा जिखुनु जाया मावनानै बिथांमोनहा सोलोंनानै मावनानै इनकाम खालामनानै न'खर संसारखौ खुंलांगोन होनना आङो बयनिसिमबो आसा खालामनाय जाबाय। हरिसिंगा UPPLनि लाइमोन गांखंनि जोबथा जोलुर बादायलायनायाव बयजोंबो अनजाग्रा, मोजां मोनजाग्रा, समायना रमायना फावखुंग्रि बर'नि गेमस्रि दैमारिया नुजाफैयो। बे खेलायाव फैनानै बिथाङा लाइमोनफोरखौ खेला गेलेनानैबो आथिखालाव गोबां लाइमोनफोरा गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो हायो होननानै बोसोन होलाङो। बेनिखायनो समायना रमायना फावखुंग्रि गेमस्रि दैमारिया लाइमोनफोरखौ गेलेनायाव गोसो होनो थाखाय गासैबो सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ खावलायदों। गोथै सैमानि बेदर जादों सासे सुबुङा। रङियायाव जादों बे सोमोनांथाव जाथाया। माब्लाबाबो जाफेरै आरो खोनाफेरै घटना जादों। 31 नं राजा लामा रङियानि लामा सेराव सप्तासेनि सिगां गारिजों सौग्रावना मासे सैमानि देहाया लेथेर फेथेर जानानै गोग्लैनानै सेवहां जानानै दंमोन। बे सेवनाय बेदरखौ सासे सुबुङा बोखांनानै जादों। बे जाबाय थानायखौ नुनानै रङियानि गासैबो सुबुंफोरा संखिखांदों आरो मुगैनाय मोनदों। सुबुंनि बेबायदि सेवग्लिनाय गोथै सैमानि बेदर जानायाव रङियाबासिया जोबोद सोमोनांदों आरो सुबुं माहारिनि बेबायदि आखलखौ दुखु मोननाय फोरमायदों। धुबुरी जिल्लानि थिराफारा ओनसोलनि गं 50 निबो बांसिन नखरफोरनो होखारनायनि नटिस दैथायदों सरकारा। बे नटिसखौ दैथायहरदों धुबुरी जिल्ला खुंथाया। मानोना थिलाफारायाव सलार पावार लुफुंनो थांखि लादों सरकारा। बे नटिसखौ मोननानै रायजो राजाफ्रा गोबां गिखांनाय मोनदों। रायजो राजाफ्रा फोरमायदों दि बे हायाव 40 निफ्राय 50 बोसोरसो सिगांनिफ्रायनो जोङो रायजो जाबोगासिनो दङ होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बेनिखायनो बिथांमोना बे नटिसखौ मोननानै जोबोद गिखांनाय मोनदों आरो बिथांमोना सरकारनि हेंथायै खुद्रिसारदों। आलफा सादिननि मेजर जेनेरेल जिबन मराना थांनाय मोनानि 8:45 आव जोबथा हां बोयो होनना मोनथिनो मोननाय जादों।
बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गावनि देहानि थाखाय एप'ल' हस्पिटालाव देहा फाहामथाय लागासिनो दंमोन।